Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोरा डिफेन्स लाइनखौ मोजां मोनो आरो डिफेन्स लाइनआव साख्रि मावनो सानो बिदिब्ला बिथांमोननि थाखाय लानानै फैनाय जादों जोबोर मोजां मेट्रिक पास जानाय फरायसा बिथांमोनखौ आसाम राइफलनि राइफलमेन आरो राइफल उइमेन जेनेरेल डिउटिनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय जादों। बेवहाय गासै मासि थागोन 137टा जायफोरा नेशनेल प्लेयार इन्टारनेशनेल प्लेयार आरो इन्टार इउनिभार्सिटि टुर्नामेन्ट देरहागिरि बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो नांगोन। दिनैनिफ्राय बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारिया जागायजेनबाय। बिदिब्ला माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो नांगोन लास्ट डेटआ माब्लासिम थागोन माबोरै सेलेक्सन खालामनाय जागोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादों। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। अफिसियेल नटिफिकेशनाव फोरमायनाय बायदिब्ला नर्थ इस्ट स्टेटनि जेरै अरुणाचल प्रदेश मणिपुर मेघालया मिजोराम नागालेण्ड सिक्किम आरो त्रिपुरा बायदि रायजोनि एसटि कास्टनि बिथांमोनाबो बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला बबे खेलानिफ्राय फैनाय बेसेबां सुबुंखौ बेसेबां मासिनि थाखाय जायगा होनाय जागोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आर्सारि काराटे टाइक्वान्डो जुड' बेबायदिनो वासु फुटबल बक्सिं बेबायदिनो मोनसे सार्ट होनानै दोननाय दङ। नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। स' नोंथांमोना बेबायदिनो शूटिंनि सायाव दङ एथलेटिक्सनि सायाव दङ। नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो फैदो। सिलेक्शन प्रसेस साफ्रोमखौबो कल लेटारनि गेजेरजों हांख्रायनाय जागोन आरो बिथांमोना गावनि गासै डकुमेन्टस जेरै भटार आइडि ड्राइभिं लाइसेन्स आधार कार्ड आरो गासै अरिजिनेल डकुमेन्टसजों लोगोसे नुजाहैनो नांगोन। बेनि उनाव बिथांमोननि डकुमेन्टसखौ भेरिफिकेसन खालामनाय जागोन। भेरिफाइ खालामखांनायनि उनाव गासैबो रेडि दङब्ला बिथांमोनखौ फिजिकेल टेस्ट एबा फिल्ड ट्रायलनि थाखाय दैथायहरनाय। बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ एससि एबा एसटिनि थाखाय खमैबो 10 निफ्राय 33 बोसोर बैसोनि जानो नांगोन। थामहिनबा 1 आगस्ट 1988 नि सिगांनि जानो मोननाय नङा आरो 1 आगस्ट 2003 नि उननि जानो मोननाय नङा। एज प्रुफ सार्टिफिकेट महरै HSLC सार्टिफिकेट आरो हायर सेकेन्डारि सार्टिफिकेटखौसो एक्सेप्ट खालामनाय जायो। नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि फिस महरै 100 रुपिस पेड खालामनांगोन। बिनिफ्राय एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट महरै 25 जुलाइ 2021 सिम थागोन। स' नोंथांमोना 25 जुलाइनि सिगां बेखौ अनलाइनाव एप्लाय खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।